खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो गोनांथार खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ फारि जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ, एबसुआ गोलोम बोथोरनि फोरोंथाय बादा खुंफुंदों। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां खाम्फा बसुमतारी बिथां दैदेननायाव बिसमुरि दख'रा आरो पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गोलोम बोथोरनि फोरोंथाय बादायाव नायगिदिंहैना फरायसा फरायसुलिफोरजों दान्दिसे सावरायनाय जायो। बे समाव बिथांजों लोगोसे बाहागो लायो जिल्ला एबसुनि गेलेमु नेहाथारि महिम बसुमतारी आरो सुबुं फोनांजाब नेहाथारि हांगामा नार्जारि बिथांमोना। गसाइगावआव हुदुमकाटा पिसिडिसि मासिगिरिनि खौरांगिरि मेल। सोलिफु दाननि 5 खालार सानखालि माखासे खौरां बिजोंनि गेजेरजों गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हुदुमकाटा पिसिडिसिनि मासिगिरि सार्जन आलिया PMAY जिन'नि मुङै रां जाख्ल'नायनि अजद दैखांनाया गासिबो नंखाय होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रोङै खेंफोरथि होफिनदों आरो जाय सुबुंफ्रा न' मोननांगौ बेफोरनो होआलासे गुबुननो होदों होननायाबो नंखाय। आथिखालाव रावबो पिसिडिसि मासिगिरिया सोरबा सासेनि मुंखौ दाननानै सोरनिबा मुङाव न' होनो हाया, बेफोर गासिबो नंखाय होननानै रोखायै बुंथियो। बर' हारिखौ धोरोमखौ लानानै गावस्राहोनो नाजादों चैतरन्जन बराया। बे बाथ्राखौ बुंदों गर्जन मोसाहारिया। हिन्दुत्वबादी दैदेनगिरि चैतरन्जन बराया दुलाराय बाथौ गौथुमनि मेलाव बाहागो लानानै खृष्टियान धोरोमनि बेरेखायै बिबुंथि होनायखौ गोख्रों रावजों सोंखारियो। APCCनि नेहाथारि गर्जन मोसाहारिया क'क्राझाराव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलाव APCCनि नेहाथारि गर्जन मोसाहारिया चैतरन्जन बरानि हेंथायै गोख्रोङै बिबुंथि होदों। धोरोमनि मेलाव बाहागो लानानै बर' हारिखौ धोरोमखौ लानानै गावस्राहोनो नाजादों चैतरन्जन बराया। बे बाथ्राखौ बुंदों गर्जन मोसाहारिया। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बिटिआरआव गिबि खेबनि थाखाय DBD खुंफुंनो साखाफारा। बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोर आरो उन्दै उन्दै लाइमोनफोरनि गोसो सिङाव थाखोमाना थानाय रोंगौथिखौ मोगथाङाव दिन्थिफुंनो थाखाय थांखि लादों जाखांफु सावथुन दिहुनगिरि, फावगिरि आरो देंखोगिरि मोगथांखोर बसुमतारीया। जौगा फिल्म प्रडाक्शननि बेनाराव खुंफुंनो लानाय डान्स बड'लेण्ड डान्स सिजन 1आ फैगौ 15 जुलाइ अक्ट'निफ्राय चिरां जिल्लायाव जागायगोन। बेनि उनाव बेखौ बाक्सा, उदालगुरि आरो क'क्राझार जिल्लायाव फारि फारियै खुंफुंजागोन होनना रोखायै फोरमायो जौगा फिल्म प्रडाक्शननि डाइरेक्टर मोगथांखोर बसुमतारीया। हाग्रा बिफाना बिसमुरि जर्दानपुराव गोबां बिबांनि दंफां हमदों। मोनसे सुलुंनि बिथाजों संदाननानै हाग्रा बिफाननि मावथिफोरा हुलथुगाव हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय बिसमुरि जर्दानपुराव गोबां बिबांनि दंफांफोरखौ सिखाव फालांगिरिफ्रा गारियाव दिखोनाय समाव हमनो हायो। जारबारि हाग्रा बिफाननि बिबानगिरि रेन्जार गनालाल बसुमतारीनि दैदेननायाव हाग्रा बिफाननि मावफारियाफोरजों लोगोसे फरेस्ट प्रटेक्शन फर्सनि जुथायै संदाननायाव जर्दानपुराव AS26C3024 नम्बरनि टाटा कारजों लोगोसे गोबां बिबांनि दंफांफोरखौ हमनो हायो। हमजानाय दंफांनि बेसेना बाजाराव 2 लाखनिबो गोबांसिन जागोन होनना हाग्रा बिफाननि सुलुङाव फोरमायदों। गुवाहाटी नोगोरमानि सनापुराव थानाय बैसोगोरा थाग्रा थावनि अल्ड एज ह'मआव दिपेन बर'आ खौरां लाहैदों। गुवाहाटी नोगोरमानि सनापुराव बैसोगोरा आइजो थाग्रा थावनियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां मुर्शि दिपेन बर'आ गावनि नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे खौरां लाहैयो। मख'नो गोनांदि एबसुनि आफादगिरि मुर्शि दिपेन बर'आ बैसो जानाय आइजोफोरखौ खौरां लाहैनायजों लोगोसे बिथांमोननि गोग्गो देहा आरो सावस्रिखौ जोथोन लाखिनांगौनि थांखिजों हानाय बायदि गाननाय जोमनाय आरो जाग्रा मुवा बेसाद राननानै हैनाय जायो। मानोना बैसो जानाय समाव सावस्रिखौ जोथोन लाखिनाया जोबोद गोनांथार, लोगोसे गावनि गोसोआरि थासारिखौ मोजां लाखिनो गोनां होननानैबो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां मुर्शि दिपेन बर'आ बुङो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बर' खृष्टानफोरनि सोमोन्दै बाथौ महासभानि गाहाय नेतारा लाबोनाय अजदनि सायाव बर' थुनलाइ आफादनि खौरां बिबुंसार। थांनाय 5 जुलाइ 2022 मंगलबारखालि दुलाराय बाथौ महासभानि गाहाय नेतारि आरो गुबुन माखासे बिबानगिरिफ्रा RSSजों जथायै खौरां बिबुंसार होनानै खृष्टान धोरोम नाजावनाय बर'फोरनि ST सार्टिफिकेट थामहिनबा ट्राइबेल हारनि मोनथायखौ बोखारनांगौ होननानै बुंनाय बाथ्राखौ बर' थुनलाइ आफादनि नोजोराव गोग्लैदों। बे गनायजाथाव बाथ्रा जानो हाया। बेबायदि बाथ्रा एबा अजदफ्रा हारिनि गावस्रानाय लाबोयो। बेबायदि बिबुंथिनिफ्राय जानगाराव थानो थाखाय बर' थुनलाइ आफादा बाथौ महासभानि गाहाय नेतारि बिथांखौ खावलायदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।